दिनै नैजिथाम अक्ट' मार्च दाननि जोंनि गाम्बारि बर' लिरगिरि गौथुमनि गायसन सान फालिनायाव नैबे निर्माना गार्डेनाव आरोबाव धोरोम खानो सानै ओंखारबावबाय। खोनासं लामा दथानि मुगा सम सा सानजा सा खोला जेरावबो सोरजिगिरि दं, दंफां लाइफां दं, बिबार बिलाइ दं। बिसोरखौनो जोङो दिनै साखि दोननानै आरोबाव लोगोसे जोंनिनो गाम्बारि लोगोफोरबो दङ, बिथांमोनखौनो जों दिनै साखि दोनबाय। लोगोआव दङ जोंहा ओरै होनना बुंदों गय जरा, फाथै जरा, थाखा जरा, बिबार जरा जों अर दोननानै दै सान्थि दोननानै बिसोरखौनो जों साखि दोननानै दिनैनि नैबे सुन्दरि नार्जारि चिरां रुनिखाथानि आरो थिपखाय बासबारिनि बबिथा ब्रह्म बिथांमोनहा दिनैनि दिनाव बिलो खानो ओंखारबाय। खोनासं लामा दथानि मुगा सम खोनासं लामा दथानि मुगा सम बयखौबो साखि साबोद दोननानै नैबे गय जरा, फाथै जरा, बिबार जराखौ साखि दोननानै 7 खेब सोलायलायगोन। दा सुन्दरि आरो बबिथामोनहा दिनैनिफ्राय बिलोगो खाखांनानै बिसिनि सोमोन्दोआ गोदै गोथाव जागोन। सुन्दरिखौ सोरबा रायखोमायोब्ला बबिथाया खिन्थाफिननांगोन। बबिथाखौ सोरबा रायखोमायोबा सुन्दरिनो खिन्थाफिननांगोन। दहाय माबाफोर बिपद आफद जायोबा सानैनि गेजेराव सहाय होलायनांगोन, मदद होलायलायनांगोन, खबर लालायलायनांगोन। दहाय नैबे अरखौ साखि दोननानै, बिबारखौ साखि दोननानै दिनैनि बे बिलोगो खानाय हाबाफारिया सोलायलायनायाव 7 खेब जानांगोन। आरो खुलुमग्रो आरो सौग्रावलायनो मोननाय नङा। दे दोनदो सानैजों खुलुमलायदो, समान दोनदो। Oh.